आंनि जिउ देरानि लांगोनाया सुखुनि खौरां फोरमायनो दङ आं नेनानै हे हे दङ आं नेनानै। हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोनहा जानो हागौ हमदां मोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर, कार्बि आंलंनिफ्राय बर' ब्रादार्स क्रिएशन बेनारजों दिहुनजानाय गोदानै फैनो गोनां मोनसे बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों एलपि स्कुल। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां स्वरां नार्जारी आरो मुंदांखा फावखुंग्रि बिथां मिथि नार्जारी बिथांमोनखौ। आसा खालामो नोंथांमोना बयबो बिथांमोननि फैनो गोनां मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थागोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो फैनो गोनां एलपि स्कुल बर' मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। जेब्लानो बे मिउजिक भिडिअआ रिलिज खालामजागोन अब्लानो नोंथांमोननि सेराव फिन खेबसे आपडेट लानानै फैफिनगोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।